Konon hambai ini 2 tarik Julai 2022 ini jeng nugiman ko jaga balai kotor program jeng khalagya sara Tripura ni bibhinno division ni sini 34 ta division tongo IPF tini o 34 ta division ni bibhinno jaga ni borok phai tini o jaga participate khlai phaikya tai tini no karibo যেহেতু চীন বড় রকম খা বেশিরভাগ ন কৃষক ফ্যামিলি নি দङ ও জরাবো বাক্সা বরংনি খেতরগো সামুং দংনা বাগै দিনিनि ও প্রোগ্রামও ফাইমাनलिया বিশেষকৈ आं जे डिभिजन नि दङ खवाइ वेस्ट डिभिजन नि आईपीएफ नि खवाइ वेस्ट डिभिजन नि ओ डिभिजन नि तेवैसा गतालखै आजागा जोंनि सिनि डिभिजनाव थाङै खवाइयो प्रग्राम नाय आफ्रो सिनि जे डिभिजन नि जे जॉइन खालायनि हां दङै र बरं जत पालखै जे दिनो प्रग्राम आजागा जॉइनिंग नि अब पालखै गतालखै बरं जॉइनिंग खालायफिनाय खवाइयो ओंखाय जोंनि जों अजागा जे नुकमानि बिभिन्न त्रिपुरा राज्यनि फाइमानि एकतानो खरां बसकांगो तामोमान याबोया एकतानो खरां जाते 2023 बा आबोनि परे जों थानजाखै जे जों नासिगै दंमानि आसो जरा चिनि जे आलादा राज्य अंसितों त्रिपुरासानि बागै मोथांजांनि बागै चिनि अधिकारनो चिनि यागोनो याफारिनानि बागै जे आलादा राज्य सानमानि आ त्रिपुरालेण्ड एबा ग्रेटार त्रिपुरालेण्डनि अ सामुङो जों दिनैनि सिमि हायनो हाय त्रिपुरा मावथा एबा बबाग्रानो जरारिवै बा बन बिनि याग्रमै जों बसकांनि थिनांगो जों आलादा राज्यनि बागै सामुं ताङै थांनाय है दिनै अ जागा जे हल नगो जत फाइनेर समाय तांलायखा आं खाकाव जतनो अबा हायकेनो थानजागा तङै बसकांनि सिनि जे नाहारमुं आ सेपारेट स्टेट आ ग्रेटार त्रिपुरालेण्ड एबा त्रिपुरालेण्डनो जों एक्सेप्ट खालामना होनाय थानसानि मारिओ फाइमा जागाव केबो नरगनो केबेंनाय एबा केबा ताथांदिनि होननाय आबरावहाय तद दं थानसानि मारिओ जे फाइनाय गोबां मा केबें मुं दं इमानो केबें मुं जेसेबानो फाइटं नबक बदल जेसेबानो फाइटं बिभिन्न जोंजाल फाइटं किन्तु अ जोंजालनो बेबं काटिवै जों तिनि अ थानसानि मारिओ याग्रि फाइया